हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। स' लोगोफोर BTR नि रेगुलार पस्ट ओंखारबाय टेटनि जायफोरा क्वालिफाइ जाना दङमोन आसाम टेट BTC टेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो टटेल पस्टआ ओंखारदों 427 एलपि स्कुल आरो एमइ स्कुलनि थाखाय। दा बैसोआ एसटिफोरा 18 निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखौनो मबाइलजों माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायोब्लानो गासैखौबो एप्लाइखौ खालामना लानो हागोन। जोबोर इजि प्रसेस गोरा नंथारा नोंथांमोना इजियावनो मबाइलजों एप्लाइखौ खालामना लानो हागोन। जास्ट नोंथांमोननि डकुमेन्टसाल' मिलायनांगोन किबिया। दा बेनिखायनो माबोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनिफ्राय लोगोफोर गिबियावनो बुंखाबावनोसै जायफ्रा फ्रेश केन्डिडेट बेयाव एप्लाइखौ खालामनो हानाय नङा मानोना जायफ्रा टेट क्वालिफाइ नङा बिथांमोना हानाय नङा। बेनो जाबाय पस्टआ टेट क्वालिफाइनि थाखाय दा बड' मिडियाम आरो एसामिस मिडियामनि थाखाय। दा लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम। फैबाय थानाय समाव नोंथांमोना गोदान टेट जायोब्ला आपडेटखौ मोनगोन सिगांग्रो। दा बेनिखायनो चेनेलाव भिजिट खालामबाय थानो हागोन। दायो आं थांसै अफिसियेल वेबसाइटआव। आं लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना गाव गावनि एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा बेनिफ्राय जों बेयाव फैनाय लोगो लोगो एप्लाइ नावआव नोंथांमोना थुना होदो। दा एप्लाइ नावआव थुनाय लोगो लोगोनो पेजआ फिन खनसेबाव गेवना फैयो। दा बेयाव मा खालामनांगौनो फार्स्टआव एप्लिकेन्ट नामाव नोंनि नेमखौ लिरदो। बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन। बेनिफ्राय OTP फैया दै। बेनिफ्राय लोगोफोर पासवर्डखौ नोंथांमोना गोसोबायदि होना लादो। नोंनि नामखौ होनानै 1 2 3 होनो हायो। बेनिफ्राय कनफार्म खालामबावदो आरो फिन खनसेबाव पासवर्डखौ। दा बेनिफ्राय साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट लगइन अप्सन ओंखारगोन नैबेबायदि। थ' बेबायदि अट'मेटिक ओंखारनाय फैखागोन। बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ मा होदोंमोन बेखौ होनानै पासवर्डखौ मा होदोंमोन बेखौ होनानै जोङो साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो फर्मआ जोंना फिन खनसेबो गेवना फैयो आरो नोङो एप्लाइखौ खालामना लानो हायो। दायो बेयाव आङो रेजिस्टार खालामखाबाय नालाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै आङो बेयाव साबमिट खालामसै। स' लोगोफोर साबमिटआव थुनाय लोगो लोगो दानिया बेबायदि पेजआ गेवना फैबाय। डाइरेक्टर अफ इडुकेसन BTC ओंखारबाय। दानिया बेयाव आइडि एप्लिकेन्ट आइडि नोंथांमोना नुनो मोनदों। दा मा खालामनांगौ नोंथांमोना नै फार्स्टआवनो जोङो सेलेक्ट पस्टआव जोङो थुनांगौ। दा बे बक्सआव थुनाय लोगो लोगो बेयाव ओंखारगोन LPS माने LP स्कुलनि आरो बियो एसिस्टेन्ट टिचार। दा बेयाव नोङो एप्लाइ खालामगोनबा बेयाव होदो। नाथाय सासे केन्डिडेटआ मोनसेल' पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिखायनो आं बेयावल' होनोसै एसिस्टेन्ट टिचाराव आंनो गाहायनिखौ नांला। दा बेखौ आं होबाय। दानिया नोङो मा टेट पास खालामदोंमोन एबा क्वालिफाइड जादोंमोन बेखौ आं सेलेक्ट खालामदो। थ' आं फाइनालि आसाम टेटआव होबाय। दा बेयाव पास जादों हमना ला। बेनिफ्राय टेटनि रल नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय सार्टिफिकेट नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन। बेयाव नुनो मोनो बक्सआव बेयाव होदो। दानिया एप्लिकेन्ट नेमावथ' ओंखारखायो लोगोफोर। बेनिफ्राय मबाइल नाम्बारा अट'मेटिक ओंखारखागोन। दानिया जों थांसै गाहायाव। दानिया लोगोफोर डेट अफ बार्थ। थ' नोंथांमोना बे बक्सआव थुनाय लोगो लोगोनो केलेन्डार ओंखारगोन। दा बेयाव आं नै थुबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगोनो केलेन्डार ओंखारगोन। नोंथांमोना सेटिंखौ खालामना लादो। बेनिफ्राय दानिया जेन्डाराव थुनाय लोगो लोगो जोङो सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय जोङो कास्टखौ जोङो सेलेक्ट खालामना लानोसै। थ' STP बेनिफ्राय फादार्स नेमखौ मादार्स नेमखौ नोंथांमोना ब्लक लेटार्सआव लिरजोबथारनांगोन। बेनिफ्राय एड्रेसखौ नोंनि फुल एड्रेसखौ लिरदो। फार्स्टआवनो नोंनि गामि पस्ट अफिस PS डिस्ट्रिक्ट पिन नाम्बार नोंथांमोना होनांगोन। दा बेनिफ्राय फिजिकेलि हिन्दी नांगौबा नोंथांमोना बेसेबां पार्सेन्ट नांगौ बेखौ होदो नङाबाथ' नांखाला। दा बेनिफ्राय लेंगुवेज। थ' लेंगुवेजाव थुनाय लोगो लोगो दानिया जोङो बड' मिडियामाव नालाय मानोना आङो टेटखौहाय आङो बड' मिडियाम होदोंमोन। थ' बेनिखायनो बड' मिडियामखौ होबाय। बेनिफ्राय हमना लादो दानिया क्वालिफिकेसन। दा बेयाव क्वालिफिकेसना HSC निखौसो होनांगोन लोगोफोर। नोंथांमोना जायफोर LP स्कुलाव एप्लाइ खालामदों HSC निखौ होगोन। दा बेनिफ्राय डिग्रिनिखौ होबाबो जायो जुदि नों ग्रेजुवेटबा होनो हायो। नाथाय नोङो कम्पालसरिया HSC निखौ होनांगोन। इयार अफ पासिंखौ माब्ला पास खालामदोंमोन बेयाव होदो। बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ होदो। बेनिफ्राय टटेल मार्क्सखौ होदो पार्सेन्टखौ होदो। बे गासैबो प्रसेसा एखेयानो ग्रेजुवेटनिया बे एखेयानो आसाम टेटखौबो नों बेबायदिनो गासैबो होजोबदो। DLEDनिखौबो BEdनिखौबो बिदि होदो आरो ने गासैखौबो होजोबदो। बेनिफ्राय दानिया कारिकुलार एक्टिभिटिस लोगोफोर दङबा होनो हागोन गैयाबा जेबो नङा। बेनिफ्राय दानिया डकुमेन्टस आपल'ड खालामनाय। थ' बेयाव मोजां नोंथांमोना नायनो हागोन डकुमेन्टसा 100 KBसिम आपल'ड खालामनो हागोन जेरै मार्कशिट आरो सार्टिफिकेटफोरखौ। बेनिफ्राय सिगनेसारा अनलि 20 KBसिमल' आपल'ड खालामनो हागोन फट' आरो सिगनेसारा। दा बेखायनो जोङो एज प्रुफआव जोङो मेट्रिकनि जोङो एडमिट कार्ड एबा सार्टिफिकेट होनो हागोन जेरावनोखि डेट अफ बार्थ थायो। बेनिफ्राय नङाब्ला जोङो बार्थ सार्टिफिकेटबो होनो हायो। थ' बे क्लियार जाबाय। दानिया नों बबे गेलारियाव दोनदों लाना फैदो सुइस फाइलाव थांनानै। बेनिफ्राय जोङो HSCनिखौ बेयाव लाना फैदो मार्कशिटखौ। बेनिफ्राय जोङो HSCनि सार्टिफिकेट जों बेयाव आपल'ड खालामथारनांगोन। दानिया लोगोफोर डिग्रिनिखौ दंब्ला नोंथांमोना फिन खनसेबाव थुदो बेयावनो मार्कशिटखौ होदो। बेनिफ्राय डिग्रि सार्टिफिकेट होदो। दा बेनिफ्राय गासैबो बेबायदिनो दा बेयाव साननो गोनाङा नै लोगोफोर जायफ्रा माने डिप्ल'मा गोनां DLED एबा BEd नोंथांमोना फार्स्ट इयारनिखौबो होनांगोन मार्कशिटखौ। बेनिफ्राय सार्टिफिकेट होनांगोन। बेनिफ्राय सेकेन्ड इयारनि फाइनालनिखौ नोंथांमोना बेयाव मार्कशिट आरो सार्टिफिकेटखौ होनांगोन। दा बेनिफ्राय दानिया टेटनि मार्कशिटखौबो होनांगोन। बेनिफ्राय दानिया सार्टिफिकेट बेयाव नोंथांमोना होनांगोन। थ' बे जाबायना गासैबो। दानिया लोगोफोर
कास्ट सार्टिफिकेट बेयाव जों एसटिपि खौ बेयाव लाना फैदो कास्ट सार्टिफिकेटखौ बेनिफ्राय एनसिसि दङबा होनो हागोन गैयाबाबो नाङा बेखौ नाङा एक्सट्रा मार्क मोनो आरो दङब्ला दा बेनिफ्राय स्पर्ट्स सार्टिफिकेट नोंथांमोना रिप्रेजेन्ट खालामनो दङबा स्टेटआव थ' लोगोफोर नोंथांमोना होनो हागोन आरो थ' बेयाव जोंनो रिप्रेजेन्ट एट कालचारेल सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना बेयाव होनो हागोन आरो नेसनेल लेभेलाव दङब्ला आरो गैयाबा जेबो नङा दङब्ला नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जायो थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना लाना फैदो बेयाव दानिया नेक्स्टआव बिटिसि रेसिडेन्सियेल लोगोफोर बिटिसिनि नंगौना नंमारा नोङो मानोना बिटिसिनिब्ला फार्स्ट प्रिफारेन्स दं आरो नोंथांमोना बारा मोनगोन प्रिफारेन्सखौ थ' बेनिखायनो जोङो बेयाव मा खालामनो हायो जोङो बिसिडिसि लेभेलनि सार्टिफिकेट होनो हागोन मानोना बिटिसिनिखौ जों मिथियो नालाय बिसिडिसि थ' बेनिफ्राय एबा नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटआव थाखायो बेखौबो होनो हायो आरो थ' बेखौ क्लियार जाबाय दानिया टिचिं एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना होनो हागोन आपल'ड खालामनो हागोन जायफ्रा कन्ट्रेक्सुवेल मावखानाय थ' नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेखायनो दङब्ला नोंथांमोना होदो थ' नोंथांमोना थाखागोन बेफोर दा बेनिफ्राय पासपर्ट फट' आरो सिगनेचार नोंथांमोना बेखौ मा खालामनांगौनो 20 केबिल' आपल'ड खालामनो हायो 20 केबिनि बारा हानाय नङा थ' बेखायनो फट'खौ लाना फैदो सिगनेचारखौ लाना फैदो बेनिफ्राय नोंथांमोना डिक्लेरेसनाव टिक मार्क होनानै दानिया लास्ट फाइनाल साबमिट फर्माव नोंथांमोना थुना होदो थ' बेयाव थुनाय लोगो लोगोनो बियो साबमिट जासिगोन नोङो एक्न'लेजमेन्ट एबा नोङो एप्लिकेसनखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन बा प्रिन्ट आउट खालामना लानो हासिगोन दा जोबोर इजि प्रसेस लोगोफोर नोंथांमोना बेबायदि टाइपआव एप्लाइ खालामबानो गासिबो डिटेल्सखौ मोनो थ' गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना होनो हागोन बेनिफ्राय दानिया गासिबो अफिसियेल पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना नायनोबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन थ' गासैखौबो फरायबानो जाबाय गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाना दाबाव बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन बेनिफ्राय गोदानै टेट जायोब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोनगोन आरो होनो नाजागोन अफिसियेल नटिफिकेसन मोनोबा दायो जागोन ना जाया बुंनो हाथ'वा नाथाय इडुकेसन लेभेलाव लोगोफोर BTR बुंनाय मथेथ' थाबैनो फिलआप खालामजोबगोन होनना बुंदों गासिबो नांगौ डकुमेन्ट्स लोगोसे गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामना लाखादो बेनिफ्राय जेब्ला फैगोन ना अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दाथ' लोगोफोर जेबो आपडेट गैथ'वा गोदान टेटनि बागै जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन दानिया लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलावबो नोंथांमोना साबस्क्राइबखौ खालामना लादो